गासैनिबो सिगां आं आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो इसोरनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो। लोगोसेयै आंनि गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ आं नोंथांमोननिसिम जासिग्रोनाय थाबाय। फै जोङो गोथार जिउनि बिसय खोनासंनि। दिनैनि आयदायानो जाबाय गोथार जिउआ जोंनियाव थायो। जेब्ला जों इजिकेलनि बिलाइ 36 बालाब 27 सारिखौ फरायो अब्ला जों मोननो हायो बेयाव बेबादि लिरनाय दङ जिसुनि मुङै। फोरबोआ होनबाय आङो आंनि जिउखौ नोंसोरनियाव दोनगोन आरो नोंसोरखौ आंनि नियमफोरखौ फालिहोगोन। बे राव फरायनाय आरो खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों। आफा इसोरा इजिकेलनि गेजेरजों बियो रायथिदोंमोन। फोरबोआ गोथार जिउखौ हरनो थाखाय, गोथार जिउखौ जोंनियाव दोननो थाखाय बियो समाय लादोंमोन। बियो बुंदोंमोन दि आङो आंनि जिउखौ नोंसोरनियाव दोनगोन आरो नोंसोरखौ आंनि नियमफोरखौ फालिहोगोन। खोनासं आंनि अनजाग्रा बिमा बिफा आरो बिदा फंबायफोर, जोङो फोरबोनि बिथोन बादि मावनो, फोरबोनि बिथोन बादि सोलिनो थाखाय गोथार जिउखौ जोंनियाव नांगौ आरो बे गोथार जिउआ जोंनियाव थानो नांगौ। दिनै जोंनियाव गोथार जिउआ गैयाब्ला जों माब्लाबाबो फोरबोनि बिथोन बादि जों मावनो आरो जों सोलिनो हानाय नङा। बिनिखायनो इसोरा बियो समाय लादोंमोन। बियो बुंदोंमोन आङो आंनि जिउखौ नोंसोरनियाव दोनगोन आरो नोंसोरखौ आंनि नियमफोरखौ फालिहोगोन। बेनिखायनो फै बे गोथार जिउखौ जों दिनै नाजावनि। बे बुहुमाव मोननैल' जिउ दं जायखौ बाइबेला गोथार जिउ होननानै बुंदों आरो सैताननि जिउ। जोंनियाव दिनै गोथार जिउआ गैयाब्ला जोंनियाव सैताननि जिउआ थागोन। जाय जिउआ संसारनि लुबैनाय बादि, संसारनि हाबिलास बादि मावहोगोन आरो थाबायहोगोन। बेनिखायनो जोङो दिनै गोथार जिउखौ नाजावनो नांगौ आरो इसोरा समाय लादों बे गोथार जिउखौ जोंनियाव हरनो थाखाय। बियो बुंदों बे गोथार जिउआ नोंसोरनियाव थागोन आरो फोरबोनि बोसोनखौ, नियमफोरखौ फालिहोगोन होननानै बुंदों। बिनिखायनो गोथार जिउआ जोंनियाव थानो नांगौ। बिनिखायनो जहननि 14 बालाब 27 सारियाव बुंदों, जिसुआ होनबाय बे गोथार जिउआ अरायबो नोंसोरजों लोगोआव थागोन। जोङो दिनै खोनाबाय जिसु ख्रिस्ट'आ बे आयदायाव बुंदोंमोन बे गोथार जिउआ नोंसोरनियाव अरायबो थागोन। बिनिखायनो फै जोङो बे गोथार जिउखौ नाजावनि आरो गोथार जिउनो जोङो जायगाखौ होनि। बिनिखायनो रमनि बिलाइ 8 बालाब 9 सारियाव बेबादि लिरनाय दङ जिसुनि मुङै। गोथार जिउआ जोंनियाव गैयाब्ला आरो गोथार जिउआ जोंनियाव थायाब्ला, गोथार जिउखौ नाजावाखैब्ला जोङो ख्रिस्ट'नि नङा। जों दिनै इसोरनि गोथां रावनिफ्राय खोनाबाय गोथार जिउआ मानो जोंनियाव थानो नांगौ, जों मानो गोथार जिउखौ नाजावनो नांगौ। मानोना इसोरनि गोथां रावा बुंदों, रमनि बिलाइ 8 बालाब 9 सारियाव बुंदों बे गोथार जिउआ जोंनियाव गैयाब्ला जोङो ख्रिस्ट'नि नङा होननानै इसोरनि गोथां रावा बुंदों। अब्ला जों दिनै इसोरनि गोथां रावनिफ्राय खोनाबाय थारैनो जोंनि जिबनाव गोथार जिउआ गैमाराब्ला, जोङो गोथार जिउखौ मोनाखैब्ला, गोथार जिउखौ नाजावाखैब्ला आरो गोथार जिउजों दैदेनजायाखैब्ला आरो गोथार जिउजों सुफुंजायाखैब्ला इसोरनि गोथां रावा बुंदों जोङो ख्रिस्ट'नि नङा। जायनियाव गोथार जिउ गैया बियो ख्रिस्ट'नि नङा होननानै इसोरनि गोथां रावा बुंदों आंनि अनजाग्राफोर। बिनिखायनो बे गोथार जिउआ जोंनियाव थानो नांगौ आरो गोथार जिउनो जोङो जायगाखौ होनो नांगौ। बिनिखायनो 1 करिन्थिया 3 बालाब 16 सारियाव पाउला करिन्थआव थानाय फोथायारिफोरनि लागै बुंदोंमोन। बियो बुंदों इसोरनि जिउआ नोंसोरनियाव थायो होननानै पाउला 1 करिन्थियानि बिलाइ 3 बालाब 16 सारियाव बियो बुंदोंमोन। अब्ला थारैनो बे गोथार जिउआ, जाय गोथार जिउआ जोंजों लोगोसे थागोन, जाय गोथार जिउआ जोंनियाव थायो
आरो जाय गोथार जिउआ इसोरनि नियमफोरखौ फालिहोयो होननानै बुंदों बे गोथार जिउआ थारैनो नोंनियाव आरो आंनियाव दङना? जोङो दिनै गावखौ बिजिरनानै नायदोनि। बिनिखायनो 1 करिन्थिया 6:19 पाउला बेबादि बुंदों। पाउला होनदों नोंसोरनि मोदोमानो इसोरनि गोथार जिउ थाग्रा न'। बिनिखायनो पाउला करिन्थआव थानाय फोथायारिफोरखौ बे गोसोखांहोदोंमोन। बियो बुंदोंमोन बे गोथार जिउ थाग्रा न'आ नोंसोरनि मोदोमानो होननानै बुंदों। अब्ला बे जोंनि मोदोमा गोथार जिउ थाग्रा न'ब्ला आरो बे मोदोमाव गोथार जिउआ थायोब्ला फै जोङो दिनै बे गोथार जिउनो जोङो जायगाखौ होनि। थारैनो बे गोथार जिउआ जोंनियाव जायगा मोननाय बादि आरो थानाय बादि। बिनिखायनो 2 तिमथि 1:14 पाउला तिमथिखौ बियो बुंदोंमोन। पाउला तिमथिखौ होनदों जोंनियाव थानाय गोथार जिउजों नोङो मोजां गथाय जानायखौनो नेदो। बेनिखायनो पाउला तिमथि जोलावखौ बुंदोंमोन तिमथि गोथार जिउखौ जे नों मोनबाय आरो जायखौ इसोरा नोंनो होबाय बे गोथार जिउखौ नोङो मोजाङै नेदो होननानै पाउला तिमथि जोलावखौ बुंदोंमोन। बिनिखायनो फै जोंहा गोबां धोन दौलत थाखा फैसा थानो हागौ, मान सन्मान थानो हागौ। बिनि गेजेराव जि गोथार जिउखौ जोङो मोनबाय, जाय गोथार जिउआ जोंनियाव दङ, बे गोथार जिउआ जोंखौ नागारलाङै बादि, बे गोथार जिउखौ जोङो दुखु होयै बादि, बे गोथार जिउआ जोंनिफ्राय थाङि बादि जोङो बे गोथार जिउखौ जोङो जायगा होनि आरो बे गोथार जिउखौ जोङो मोजाङै जोङो नेदोनि। जोङो माब्रै नेगोन? इसोरनियाव मोजां सोमोन्दो थानानै आरो गावनि देहा सोलेरखौ गोथारै लाखिनायजों जोङो बे गोथार जिउखौ जों दिनै नेदोनि। मानोना इसोरनि गोथां रावा बुंदों रमनि बिलाइ 8:9 जायनियाव गोथार जिउ गैया बियो ख्रिस्टनि नङा। अब्ला जायनियाव गोथार जिउ गैया बियो ख्रिस्टनि नङाब्ला जोङो बे गोथार जिउखौ नाजावनानै बे गोथार जिउखौ जोङो नेदोनि। बे राव बुंनाय आरो खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों जिसुनि मुङै आमेन।